इउपिपिएल दोलोनि आखुफोरखौ मोजां मोनाखै इउपिपिएल दोलोआ मानसि अनसायनो रोङा। श्री श्री बिमा नागेश्वरी बिबार बाथौ थानसालियाव प्रमद बर'आ सिगां समाव गावनि खोथा होनायखौ मावफुंना होआखै बुंदों बब्रु बाहन बसुमतारिया। इउपिपिएल दोलोनि आखुफोरखौ मोजां मोनाखै इउपिपिएल दोलोआ मानसि अनसायनो रोङा। बोसोराव प्रमद बर'आ आंनो फुजा होनायनि थाखाय एसेब्लाबो अनसुंथाइ हरगोन होनना हराखै। बिसोरो आंनि मन्दिराव एसे एनै बोसोरे आङो फुजा फालन होयो बाहाय अनसुंथाइ हरगोन होनदोंमोन बिसोरो हरनो हायाखै नायफैयाखै गावसोरनि गाबाव बिक्ति सार्थखौल' बिसोरो गाबाव नागिरनायाव बिसोरो उन जालांदों मालायखौ फासयनांनाय खालामजोबदों बिसोरो। 9 नं बनरगाव बियाबनि बेन्दोंआव गोग्लैनाय श्री श्री बिमा नागेश्वरी बिबार बाथौ सिबियारि मन्दिरनि सिबियारि बब्रु बाहन बसुमतारिया बिपिएफ दोलोनि नियम नीति आदर्शफोरखौ मोजां मोननानै बिपिएफ दोलोआव जगदान जाबाय। जोबोद गावखौनो गाव गोजोननाय मोन्दों आङो दे बिमा गुरुआ दिनै बे बेलगुरि गामियाव गावनि न'आवनो एथ' मोजां मन्दिर आसन खालामना लादों व्यक्तिगत गाव हारसिङैनो खस्थ' खालामनानै बिमा मनसानि मन्दिर आफा शिबनि मन्दिर आफा गणेशनि मन्दिर आरो गोबां लक्ष्मी मन्दिर बेबायदिनो बिमा गुरुआ गावनो हारसिङैनो सोरजिना लादों। दिनै आं नुफैनानै आं गावखौनो गाव आसरित मोन्दों दे एथ' धोरोमाव जोंनि बिमा जेनेबा बिमा गुरुआ एथ' मोजां हारसिङैनो खस्थ' खालामनानै जेबादि खालामदों बेखौ आं बाख्नायनांगोन। आरो आं दिनैनिफ्राय आं खोथा होलांबाय बिमा गुरुनि जानानै आं जा बिमा गुरुआ आंनाव जा माबा मोनसे अनसुंथाइ बिदों अनसुंथाइ माने बे रोखोम देरहासार जायोब्ला मोनसे जिरायसालि माबा मोनसे बिदों आं बेखौ क्लियारलि लुफुंना होफैगोन। आं बेखौ आं दहायबो बुंदों आरो दाबो बे दिनै नोंथांमोननि मिडियानि जुगै आं बे खोथाखौ बुंबाय आरो। सिगाङाव आङो इउपिपिएलआव दंमोन आं दा इउपिपिएलनि आखल आखु स्वभाब चरित्रखौ मोजां मोनाखै बिसोरो मानसिखौ अनसायनो रोङा अनसायनो हाया। बेनिफ्राय आं दा सिगाङाव आं माबा बिपिएफखामोन गेजेर खन्दआवसो आं थांदों दा आं बिपिएफआव फैफिनबाय दा आं बिपिएफआवनो जगदान होफिनबाय। बिपिएफनि मावनाय दांनायखौ आङो मोजां मोनो जोंनि बुंनायखौ एसेबाबो मानियो जोंनि लकेलनि लिडारफ्रा सनमान होलायो। बिसोरो आंनि मन्दिराव एसे एनै बोसोरे आङो फुजा फालन होयो बाहाय अनसुंथाइ हरगोन होनदोंमोन बिसोरो हरनो हायाखै नायफैयाखै गावसोरनि गाबाव बिक्ति सार्थखौल' बिसोरो गाबाव नागिरनायाव बिसोरो उन जालांदों मालायखौ फासयनांनाय खालामजोबदों बिसोरो। फ्राय बांसिनानो जाफुंसाराखै उन जानानैसो थालांदों बिसोरो खुगाजों मिडियाजोंल' बुंनाय जादों आखाइजों मावनायाव बिसोरो लेट जालांजोबदों गासिबो खामानिखौ। बिसोरो गावसोरखौ जै जागौबा बिसोरो मिडिया थ्रुयै बिसोरो बुंबाय थादों इन्टारभिउ लाहोदों नाथाय इन्टारभिउ लानायाबो माखासे बिसोरनाव उन सिगां जाबाय थादों जाय मोनथाव मानसि बिसोरो मोनाखै मोनथावै मानसियासो मोननानै दिनै बिटिसिनि लाइमोन सेंग्राफ्रा दिनै दुखु मोननाय जादों। आंनि नामा बब्रु बाहन बसुमतारि आंनि गामिया नर्थ बेलगुरि आंनि मन्दिरनि मुङा श्री श्री बिमा नागेश्वरी ब्रह्म बिबार बाथौ आंनि अनसुलि बिसिया फैसालि बसुमतारि।